सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि ओनसोलनि बाटासिपुरनि से नं फख्रिपारा गामिनि सेन्ट एन्टनि पारिशनि सिङाव रिना नार्जारिया सिस्टार जानो हानायखौ गोजोनग्लायनाय फोरमायनायजों लोगोसे बिथांखौ बरायो। गोजोननाय मोनदों आरो इसोरखौ हामबायहोयो मानोना इसोरनि अननायजों आं दिनै बे सासे सिस्टारनि महरावहाय फैनो हाबाय बिनि थाखाय आं इसोरखौ हाजासे हामबायहोयो आरो आं सिक्रेहा कंग्रेगेसनाव सासे सिस्टार जानो हादों बिनि थाखाय आं इसोरखौ हाजासे हामबायहोयो इसोरनि मुङै फादार नाथानेलखौ हाजासे हामबायहोयो मानोना बियो फैनानै बेयावहाय जोंनि न'खरावहाय मिसा बुलिखौ गाजा गोमजायै खालामबाय बिनि थाखाय आं फादारखौ हाजासे हामबायहोयो आरो आं इसोरनि मुङै हाजासे गोसो गोरबोजों आंनि साबायखर होयो जायफ्रा आंखौहाय बेखौ उथ्रिनो थाखाय हेफाजाब होदों आं बिसोरखौ हाजासे हामबायहोयो मानोना बिसोरनि हेफाजाबजोंसो आङो दिनैनि बे सिस्टार महरावहाय गसंनो हाबाय आरो दिनैनि बे सानखौहाय गाजा गोमजायै आं बाहागो लानो हाबाय बिनि थाखाय आं हाजासे आं गिबियावनो इसोरखौ हामबायहोयो मानो होनबा इसोरनि अननायनि बोरजों आं सासे दौरि जानो हादों आरो दिनै दौरि जानानैहाय आं बेबायदि इसोरखौ हामबायहोनो थाखाय मिसा बावलि बावनो थाखाय आरो पारिश प्रिस्ट बे बाटासिफोरावहाय आं जानानैहाय आं बे गामियावहाय दिनै नुजाथिफैनानैहाय इसोरखौ हामबायहोनो थाखाय आं खाबुखौ मोनदों आरो बे खाबुजोंनो दिनै बे गामिनिफ्रायबो सिस्टार सासे जाबाय सिस्टार रिना नार्जारि दा बिनिखायनो बिराद रंजानाय मोनदों आंनि जिउआवहाय बे बाटासिफोर पारिशआव जे बे गोदानसो नालाय बेनिखायनो एसेबां हिसाबखौ आं मोनथ'वा दायो जेनेरेलि आरो लाइनावबो दंबावो सिस्टारफ्रा खिन्थु दा जि जानाय दङ आं बेखौ साथाम बा साब्रैसो जानानै दं आरो दायो फिउचार प्लानाथ' बिराद मोजाङैनो दङ मानो होनब्ला जिबायदि अबस्थामोन बे अबस्थाखौहाय नायदो बिसोरनि फोथायनायावहाय गासैखौबो बिसोरो स्रांसिं जानानैहाय बिराद जौगानाय लामायावहाय बिसोरो बे सुबिदाखौ मोननो हादों दिनै जोङो बाटासिपुर पारिशनि सिङाव थानाय से नं फख्रिपारा गोथार जसेफ काथलिक मण्डलियाव दिनै जोङो सासे धोरोम बिब' सिस्टार रिना नार्जारिखौ जोङो मोनफुंनो हाबाय बेखौ लानानै जोंनि बाटासिपुर लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो लोगोसे आसा खालामबावदों बेबायदिनो धोरोमनि हाबा मावनायाव जोंनि गासैनो मोनफ्रोमबो पारिशनि आरो मोनफ्रोमबो मण्डलिनि गासैनो लाइमोन सेंग्रा सिख्ला
इयुथ बिथांमोना देन धोरोमनि हाबा मावनो ओंखारबोयो आरो धोरोमनि हाबाखौ मोजाङै मावलाङो आरो बेबायदिनो सासे जाफुंसार धोरोम बिब' एबा दौरि जानो हागोन होननानै आं आसा खालामो। जोंनि पारिसनिफ्राय जोंहा जोंनि बाटासिफुर पारिसआव 3 सिस्टार जोङो मोननो हाबाय आरो लोगोसे सासे दौरिखौ जोङो मोननो हाबाय।